जाति मोजाङै पाना टेंसाय होनाय दिनै आं फैगोन सानाय गुबुन जनताय गामि हिंके 171 दिनै सालो जराव नंनि बसकांगो थाइजौ थाइजौ महाराज साइक्लोथम तीव्र साइक्लोथम आमाय कन्या लक्ष्मी देवब्रमा रे तोनाले कइ যাব कन्या लक्ष्मी देवब्रमा हेगे चबा कत तोनी नाय जपना हमाय बस आना पाउना गना तिना बुबन गाइबो गोबां फाइमान फैया आइफान आं जतन बुमुं साइमांला का साबो पद दं प्राइमारि कंथि बाय संसदा अपांगनि दैबां गाय पंचायत बिसिङाव 4टा माठ दङ कायसा माठ थंगाय बदल मिसि आबन परे भुवन चन्दै माठ आबन परे 7 माठ दायसा दंनायनि जतन हामबाय दायबो हामै मायाबो अ कामिनि भाई आसुक फैजाक आनि सकरा आनि सेकुसु आनि बस आना पाउना गना तिना बुबन गाइबो गोबां फाइमान फैया आइफान आं जतन बुमुं साइमांला का साबो पद दं लामसुङो पाना नि कायसा कक गरानाय बना आं कइजाबो आइथिया कक साना जाबाय हेगे चबा कत तोनी नाय जपना हमाय बिबमखनि हजु बिबमखनि हजु थैनाय फाननाय केरेति बलन दुबु थैनाय फाननाय बुबग्रानि बागै म चबाया आनि निनि ताबुक जे जों त्रिपुरा मथा खायजोंनो बिनि साइचुं बागै चबाया साइचुंनि चबा साइचुं थांनानै गोबां लामा दङ बुबे गोदालैफोरनो थांबानो आं जत त्रिपुरा सङो कबकनाय आव फाजि जों जतनो वानसुक लायै चिनि थिनां तामो जों गुबुन तामो त्रिपुरा हास्टेव संविधान क्लाइजाक ताबुक जे दङनि चिनि हानस सोंतेवैसा किसापन बुन्योरु जे बाकी हा दङनि अबो सिनिपन चिनियागो फुल प्लेटेड चिनि हा चिनि याफाव सासन खायनि बागै जों जे जबा खाय दङनि ताबुकबो फायाको दङायरो बुखुक काहाम ताकुक काहाम दङ छात्र जुबगनो जतनो पाले दले खाबै त्रिपुरा मथाव गदाल फायदि बिनि आंबो आंनो चबानि कबो मोनार बिगै त्रिपुरा हास्टेव बुबग्रानि लामाव जत त्रिपुरा बुसाराव ताबुक जों कायसा सानमुं ग्रेटार त्रिपुरा लेन्ड सारा त्रिपुरा सानो ताइ कोनो थिनांक्रि कोनो भबिष्यत क्रै बनो जेसकापन तिखायना बागै आव चिनि आनि जत त्रिपुरा सानि कबो मुंबाय स्पेशली बुबग्रानि कबो मुंबाय ताबु जागा फाइतंगो तिनि बाहायना म बुबन चन्दै कामी अब खूब कचाम कामी अब कामी 1967 साल प्रथम যখন আঞ্চলিক পার্টি আসে পুরো আপনি সিমিং দङ 22 পরিবারनि 68 ভোটার তিনি बाहायनो जतनो खातुम खाजा खाय बखा कफुर बाय त्रिपुरा मथाव फाय गदाल फाजा बरनो बेलाय आं चबनि सिबाय मायाफोरो सोंखा खायो आमतिखे कुकुबैनो बुबगरा कायसे क कसार तंगनि त्रिपुरा सरक थामचाकै नखरि फाजाकै ग्रेटर त्रिपुरा लेन्ड ताइ बिसि सावनांलिया त्रिपुरा हास्टेव नखरि फायनाय